लांगाफ्रालाय मा दाम? मा दाम माने गुबुन गुबुन रोखोमनि लांगा दं नालाय, लांगा लानानै लांगा दाम। बे गांसेखौ नायलाय, बे गांसे लांगानि मुङा जाबाय करुना लांगा। बेनि दामा गुबुन। मा लांगा होनदों? करुना लांगा। बे लांगाखौलाय मानो करुना नाम दोनखो? करुना जानाय समाव बे लांगाखौ गाननानै गोबां मानसिफोरानो बेरामनिफ्राय रैखा मोनदों आरो बेयाव करुना बायदि रिजि रिजि फुल थानायखाय बेनि मुंखौ करुना लांगा दोननाय जादों। नोंसोरबो जात नाम दोननो हायोलै, माबा सिजन फैबानो सिजन बेबायदिसो। बे गांसेयालाय मा नाम? बे गांसेयाना, बे गांसेनि मुङा जाबाय लकडाउन। मा? लकडाउनबो लांगा ओंखारबाय? नामफोरानो माथो बेमारि नाम गोजासो। बेखौ कम्पानियानो दिहुनदों नालाय। बे गांसेखौ नाय, बे गांसे आरो सेनिटाइजार। बबे बेसेबां दाम? बुंलाय, बबे गांसेया मा दाम? नैबे करुना लांगाया 20,000। बेनिफ्राय नैबे गांसेया सेनिटाइजारा बे जाबाय 8,000। बेनिफ्राय नैबे गांसेया लकडाउना बे जाबाय 15,000। गासिबो मोजाङानो, मा मोनसेखौ नांगौ बायनानै लाखिदो। जोंहा बाबु बिफाखौ लिंहरनि आं। बाबु बिफा, ओरै फैलाय, नै लांगा बेफारि फैदो। आयै, नोंनो थांनानै खोन्थाहरलाय, नोंनोबो मा गांसेखौ नांगौ खोन्थाना गालांखादो, आं दा लांखागोन। आंनो सेनिटाइजार लांगाखौ लाखिना दोनबानो जाबाय दे। आं खिथाहैनोसै होमबा। मानोथो लिहरामोन आंखौलाय? सान्थि गाखोबाय नोंसोर माबा बेफारखासो फैनो हाया लामाथिंगालाय। नै बिफा, लांगा बेफारि फैदों, जों आइजों आंजों लाखिनो नागिरदों। बेखौनो आंखौ लिंहरनांगौ जाबाय, नोंसोर लाखिबानो जायोना। माथो मा लांगा लाफैदों? नै आदा, मोजां लांगा लाफैदों। माथो लांगा लाबोदों नोंलाय? मा लांगा लाबोदों माने गोबां लांगा दं। करुना लांगा, लकडाउन लांगा, सेनिटाइजार लांगा, गोबां दं। मा? करुना लांगा, लकडाउन लांगा, सेनिटाइजार लांगा, मा लांगानि नाम जाखो बेफोरलाय? नोंसोरनोथ' जथ' हिन्जावफोरखौ खालामजोबदो साला। माबा मोनसे सिजन फैबानो दा गोथार फिल्म फैनाय समाव गोथार लांगा, अननाय फिल्म फैनाय समाव अननाय लांगा, बिर फिल्म फैनाय समाव बिर लांगा। नोंसोरो बेबायदिनो सिनेमानि नाम लाङा, लांगानि नाम दोनग्रा। दा लकडाउन करुना बेराम जानायखाय करुना लांगा नाम दोनदो। नोंसोरनो बेबायदि मानसिफोरखौ फुस्लायगासिनो दं। नोंसोरखौनो बिगुर बेरलाबासो होनो गोनां जादों। मा जागोलै बिदि, मा एसे गरम अख्राथार। थांनायानो हामसिगोन जागोनलै। गोख्रै थांनोबा थां होनदो बेनिफ्राय, नङाबा बिगुरा मोनबाय। खारनायानो हामसिगोन। ओइ रथ'लाय, मानोथो बेबायदि बुंना हरनांगौ जाखो नोंलाय? बुङालाय मालाय, साला मोनसे सिजन फैबाथाय जात नाम दोननानै हिन्जावफोरखौ फुस्लायग्रा लांगा बायनो। दा माबा करुना फैनायखाय करुना लांगायानो ओंखारलायबायनो साला बिगुरा। बिसोरनो आसल सथ'-फथ'आ थेवबोलाय बिदि बुंना हरो नामा सोरबा मानसिखौ? मा बुंनायखाय लाजि मोनबाय नामा नों? थां, बेजोंनो हाबा जाहैथों नों होमबा। गोदान लांगा मोनबाय थागोन नों। मायबा मोनसे मोजां बुंबाथाय खालि खेंख्रा बुंगोन नों दा। जाया नोंजों जेबो खामानि। नोंखौ लिंहरनानै आंहासो लस जाबाय लांगा बायनो गोनाङा।